खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बे समाव बुंनांगोन बिक्रम दैमारि मोनसे गिदिर खहा जेराव बिक्रम दैमारि बिथाङा हाग्रामानि दैदेननाय बिपिएफ दोलोनि थाखाय गोबां सान हर खामानि मावनाय समावनो बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुप हानजा एबा हानजानि दैदेनगिरिफ्रा एबा साफ्रोमबो बिटिआरनि जेसेबां कन्ट्रेक्टर ग्रुप दङ बिथांमोना बे समाव आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ मदद होसिगोन थामहिनबा दा रायजोआव गासै मोनबा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बिनि गेजेरावनो बिटिआरनि सिङाव थानाय सिडलियाव जा उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बे उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौ नागारनानै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ मदद होसिगोन बिटिआरनि साफ्रोमबो कन्ट्रेक्टर ग्रुपनि दैदेनगिरि बिथांमोना आरो बिथांमोना मदद होनायनि गुबै जाहोनानो जाबाय प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ मदद होनायनि गुबै जाहोनखौबो बिथांमोना फोरमायदों आरो बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा जाबायदि कन्ट्रेक्टरफोरखौ खामानि मावनायाव मदद होनांगौ बेबायदि गोबां मोजाङै मदद होदों नाथाय थांनाय 19 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा जाबायदि खामानि होदोंमोन आरो गोबां मानि कन्ट्रेक्टरफोरखौ गोबां सिलिंखार खालामनाय बाथ्राखौ बुंदों जेराव गोबां मानि कौटि रांखौ कन्ट्रेक्टरफोरनि बिलखौ दिहुनना होनो हायासै आरो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकारनि समावसो कौटि रां लाइबिलिटि जालांदों नाथाय आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय सरकाराव बेफोरबायदि लाइबिलिटि जायाखै एबा मोननो गोनां जेबो हाराखास्ति गोनांथि एबा हाराखास्ति जानाङाखै होननानै बे समाव बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनि हानजानिफ्राय रोखा फोरमायदों जेराव बिक्रम दैमारि बिथाङा गावखौ बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनि गाहाय नेहाथारि बुंदों नाथाय बे समाव थारैनो बिक्रम दैमारि बिथाङा हारसिं जाबाय नामा बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनिफ्राय जेराव गासैबो बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनिफ्राय इउपिपिएल दोलोखौनो मदद होनानै निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ देरहा होगोन होननानै रोखा फोरमायदों लोगोसे 100% निर्मल कुमार ब्रह्मआनो देरहागोन होननानै बिथांमोना दाबि खालामदों दानिया फैदों माबायदिहाय एबा मा जाहोननि थाखाय इउपिपिएल दोलोखौ बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनिफ्राय मदद होनायनि बाथ्रा बुंखौ जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि दिनैहाय जोंहा नैबे बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुप जानानै जोङो बे समावहाय जोङो फैगौ जे जानो गोनां सिडली 31 नम्बर एमएलए समष्टि बियाबनि जे उफ्रा बिसायख'थि बिनि सोमोन्दै जोङो बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुप जानानै फंनैसो जोङो बुंनो सानदों खावलायनो सानदों दा बेनिखायनो जोङो बे दिनैनि बे प्रेस मिटिंखौ जोङो बाहाय जथुमनाय जादों बिनि गेजेरजों जों खावलायहरगोन दा दिनैहाय जोङो नैबे बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपआ बे फैगौ 13 तारिख नभेम्बर 2024 नि जे जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव दानो बिटिआरनिफ्राय एनडिए बिजाथि जानानै जे निर्मल कुमार ब्रह्मखौ सायख'बाय आरो बिथांखौनो जोङो बे बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुप जानानै बे सिडलीनि समष्टिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आबादारिफोर फालांगियारिफोर आरो बिदिनो साख्रिआवलाफोर गुबुन थाखोनि सुबुंफोरखौ जों खावलायदों जाहाथे नोंथांमोननि बे बेसेन गोनां भटखौ ओइदिनखालि नोंथांमोना नैबे एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ नैबे इउपिपिएलनि ट्रेक्टर सावगारियाव बयबो फैनानै भट होनानै गोबां देरहासार खालामनानै बिथांखौ जययुक्त खालामदो आरो लोगोसे जे बिटिआरनि दानि जे गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद बर' दैदेननायाव जे गभर्नमेन्ट जागासिनो दं जाहाथे बेवहाय नोंथांमोननि हेफाजाब नोंथांमोननि मददखौ होनानै जाहाथे मजबुति जायो जोंहा फोथायनाय दं नैबे बिटिआर गभर्नमेन्टआ गासैबो बिथिङाव गोजोननाय रंजानाय जौगानाय राङारि होन राजखान्थियानो होन जोंनि जे गोजोननाय थासारिखौ एकमात्र लाबोनो हागोना जाहैबाय नैबे इउपिपिएल बिटिआर गभर्नमेन्ट दानो बे उफ्रा बिसायख'थिया जानो थांगासिनो दं बेवहाय जोंहा गोबांथार जोङो नुहुरदों बेवहाय जौगानायनि जे खामानिफोर जागोन मानोना बेवहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथाङा दिनै अहरह बेवहाय गोसो होसारना खामानि मावगासिनो दं
बेवहाय जोंहा दिनैहाय MP जयन्त बसुमतारी दङ आरो राज्यो सभानि मानगोनां MP रोनगोरा दं आरो बेवहाय सानै जोंहा मानगोनां EMफोर दं रन्जित कुमार बसुमतारी आरो धनन्जय बसुमतारी आरो लोगोसे दानो जोङो बावैसोनो जे मोननो थांगासिनो दंबावो बेवहाय मानगोनां निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ सासे MLA हिसाबै अब्ला बेवहाय दिनै बे सिडली चिराङावहाय दिनै गोबांथार खामानि मावजागोन आरो जे बेवहाय जे मोननांगौ दं MLA हिसाबै गोबांथार लामानि थाखाय जौगानाय आरो बिभिन्न शिक्षानो होन बेबादिनो लामा सामा होन बायदि रोखोमनि जौगानाय खामानिफोरखौ आसाम बिधान सभानिफ्राय बिख'नानै बिथाङा लाबोगोन आरो बेबादिनो जोङो बावैसो जे चेनेलनि निउसनि गेजेरजों नुदों मानगोनां आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मा बावैसो गोबां बेबादिनो खोथा होलांबाय बे गासै खामानिफ्रा बेवहाय जानो थांगासिनो दं आरो जागोन बेनिखायनो जोङो दिनैबो नैबे बिटिआरनि कन्ट्राक्टर ग्रुप जोङो नैबे 100 खोन्दो जोङो गोसो मोदोम जोङो नैबे बिटिआर गभर्नमेन्टखौ मदद होदों अर्थात इउपिपिएलनि लिडिं मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथांनि दैदेननायाव दिनै गोबांथार बिदिनो EMफोर दङ इउपिपिएलनि आरो गुबुन गुबुन इन्डियानि EMफोर दं आरो बेबादिनो जोङो नुहुरदों बे हिसाबै दिनै जोङो बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपआ दिनै 100आव 100 जौखोन्दो जोङो मदद आरो हेफाजाबखौ जों होदों आरो अराय सम जों फोथायदों एकमात्र जौगानाय आरो गोजोननाय सान्थिया बिटिआरआव लाबोनो हागोना एकमात्र नैबे इउपिपिएलनि मानगोनां प्रमद बर' बिथां सारनि दैदेननायाव जागोन बेनिखायनो जोङो दिनै रायजो राजाफोरखौ खावलायहरदों गुबुन गुबुन बिदिनो राजनितिक हान्जाफ्रा बायदि रोखोम बुङा मानो नाथाय जों मिथिगौ बेखिनि जेया गभर्नमेन्ट दं बे गभर्नमेन्टआसो बेवहाय खामानिखौ मावनो हायो आरो जौगानायखौ हायो बेनिखायनो दिनै जे प्रमद बर' सारबादि मोनसे मोजांथार मानगोनां दैदेननायावहाय जोङो गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफ्राबो दिनै बिथांजों डाइरेक्ट खुला मेला रायलायनानै जे गावनि मोनथाय अधिकारखौ जों मोननो थाखाय बिथांजों जोङो रायलायनो हायो थिग बिदिनो नोंथांमोनखौबो दिनै बे 31 नम्बर सिडली समष्टिनि बियाबनि रायजो राजाखौ खावलायदों नोंथांमोना भटखौ होदो बिनिफ्राय नोंथांमोननि जे मोननो गोनां जे दिनै गोबांथार जे गभर्नमेन्टआ जेखौ नोंथांमोननो जे खोथा होदों अरुणोदयनो आरो बिदिनो बेबादिनो रेशननो आरो बायदि रोखोम बिदिनो न' बां होनो आरो बायदि रोखोम लामा सामा ब्रिज बेबादिनो बायदि रोखोम गुबुन गुबुन थाखोनि जौगानायनि जे खामानिफोर होनो थाखाय जे थिरांथा लादों बे गासैबो खामानिखौ नोंथांमोना मोनगोन बेनिखायनो जोङो दिनैहाय बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुप जानानै जोङो खावलायहरदों बे सिडली समष्टिनि बियाबनि मानगोनां रायजो राजाफोर बिभिन्न जाति गस्थि बिभिन्न धर्मालम्बी बिभिन्न थाखोनि मानसिफोरखौ नोंथांमोननि बेसेन गोनां बे भटखौहाय जाहाथे नस्थ' खालामा लाबा बे निर्मल कुमार ब्रह्मनो अर्थात ट्रेक्टर सावगारियाव भटखौ होनानै देरहासार खालामदो जोङो बेखौनो खनले जोङो बिटिआरनि जानानै जोङो गुरै गोसोजों नोंथांमोनखौ खावलायहरदों नोंथांमोनखौ जाहाथे नोंथांमोनाबो नैबे दानि बिटिआर जोंहा प्रेजेन्ट बिटिआर गभर्नमेन्ट दंखायो प्रमद बर' बिटिआरनि CM बिथांनि दैदेननायाव आरो गोबांथार मानगोनां EMफोर दं आरो गोबांथार बिदिनो जोंहा MLAफोर दंखायो 6जन MLA अलरेडि दंखायो दानो नैबे सिडलीयावहाय देरहाखाबाय जोङो बेखौ जोङो हमना लाखाबाय बेजों 7जन MLAफोर दङ आरो जोंहा दानो मजबुति जे दिल्लीयावहाय जे रायलायना लाबोनो जे बिटिआर एकर्डनि गासैबो खामानिखौ मावफुंनाय जे इमप्लिमेन्ट प्रजेक्ट आरो गासैबो बायदि रोखोम थाखोनि बे गासैबो नैबे फैगोन हयथ' बे शीतकालीन अधिवेशनाव जोङो मोनसे गेदेर मोनसे फोथायनाय दं गासैबो फैगौ समाव जोंनि बे हारिनि थाखाय बिटिआर थानाय हारि माहारिनि थाखाय मोनसे गेदेर मोनसे रंजानाय गोजोननायखौ जों नुहुरदों बेनिखायनो नोंथांमोना बे नैबे बिटिआर गभर्नमेन्टखौ नोंथांमोना गोसो मोदोमजों बयबो मदद होदो आरो बयबो फोथायदो इउपिपिएलनि दैदेननायाव जाहाथे नोंथांमोनाबो खौसेथि जानानै बे गोजोननाय रंजानाय आरो जोंनि गासैबो जौगानाय खामानिखौ नोंथांमोना गावखौनो जेरै बावसोमदो जों फोथायनाय दं दा गोजोननाय रंजानाय सान्थिया एकमात्र नैबे बिटिआरआवहाय जों बे
प्रमद बर' सारनि दैदेननायाव दानो लाबोबाय आरो लाबोगासिनो दं आरो बिदिनो लाबोबाय थागोन आरो बिदिनो जौगानायावबो जालांबाय थागोन। बिनिखायनो जों मोनदांदों बे बिटिआरनि कन्ट्राक्टर ग्रुपनि बयबो दानो आङो बेखौ खावलायहरबावदों जे बिटिआरआव थानाय माखासे कन्ट्राक्टरफोर आलां फालां थालाबा बयबो नैबे बिटिआर गभर्नमेन्टजों नोंथांमोना हेफाजाब होदो। बयबो थांनानै थानायनि थाखाय गाव गावखौ बावसोमनानै खामानिफोर मावनानै जानानै बेबायदि राहा लामा खाबुखौ लादो। बेनिखायनो खावलायदों नोंथांमोना फैदो जाहाथे नैबे गभर्नमेन्टआ फैगोन उमुक गभर्नमेन्टआ जेनगोन बे नङा। दानो जे एक्जिस्टिं जोंहा बिटिआर गभर्नमेन्ट दंखायो दानो बे आगन्तुक जे फैबावगोन 2025आवबो बे बिटिआर गभर्नमेन्टआनो बे इउपिपिएल गभर्नमेन्टआनो बे प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे गभर्नमेन्ट जागोन। जोंहा फोथायनाय दं एकमात्र दिल्लीनिफ्राय बिख'नानै लाबोनो हानाय क्षमतायानो जाहैबाय प्रमद बर' दैदेननाय नैबे इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर गोबां एमएलएफोर दं, गोबां मेलेमजिबिफोर दं, गोबां रोंगौथि गोरोंफोर दं, गोबां इउपिपिएलआव दैदेनगिरिफोर दं, गोरों गोरा लेखा गोरोंफोर दं। बयबो दिनै बावसोमदों आरो बिथांमोननि हर सान दैदेननायाव हर सान बेबायदिनो खाथिनायाव हर सान माने बिसोरनि बिदिनो प्लेनिं खालामनायाव दिनै बेबायदि जौगानाया जागोन आरो जों बेखौ जोङो बयबो जों नाजावनो हागोन, जों ग्रहण खालामनो हागोन। बेनिखायनो जों खावलायदों बे बिटिआरआवहाय नोंथांमोना दानो जे जोङो बिफा गैयाबा जों मा रोखोम जों मोनदोंमोन थांनाय बे कभिड-19आवहाय जेब्ला गभर्नमेन्ट गैयामोन जों गोबांथार दुखु खस्थ' गेजेरजों सैनांदोंमोन। नाथाय जोङो दिनै बिटिआरआव गभर्नमेन्ट दिदोम मोनबाय बेनो जादों प्रमद बर'नि दैदेननायाव जोङो बिफा बादि आरो बेबादि जोंहा गार्जेन बादि बेबादि जोंनि बर' हारिखौ दैदेनगासिनो दं। बेनिखायनो जों फोथायदों बे बिटिआर गभर्नमेन्टखौ बे एकमात्र प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो गासैबो मानगोनां इएमफोरनि दैदेननायाव मानगोनां एमएलएफोरनि दैदेननायाव मानगोनां जोंहा सानै एमपिफोर दङ लक सभा राज्य सभानि बिथांमोननि दैदेननायाव आरो नैबे जायफोर बुद्धिजिबि जायफोर लेखा गोरों दैदेनगिरि नेताफोर बिथांमोननि दैदेननायाव जोंनि बे ओनसोलाव बे बिटिआर ओनसोलावहाय गोजोननाय रंजानाय आरो जौगानाया जागोन जोंहा फोथायनाय दं। बेनिखायनो दानो आं खावलायदों दिनैनि नैबे बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुप बे जथुम्मानि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरदों मानोना नोंथांमोनासो बे सिडली समष्टिनि जेसेबां जे जौगानाय आरो बेवहायनो जे हाबाफारि जागोन जे प्रजेक्टफोर जागोन जे मोनथायफोर दङ बिदिनो गोबां सुबिदाफोर पाब्लिकफोरनि थाखाय पाब्लिक बेनिफिसियारिनि थाखाय जोङो बिटिआरनिफ्राय मोनगोन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनगोन आरो बेनिखायनो बे मोननांगौ बे अधिकारखौ नोंथांमोना खोमानानै लानो नाङा। एकमात्र दिनै बे भटआसो जोंखौहाय बेबायदिनो अधिकार होदों। बे भटनि दारैनो जोङो बयबो बेबायदि मोननायखौ जोङो मोनगोन। बेनिखायनो जों खावलायदों दानो खनले बेखौनो बुंबाय थादों फैगौ 13 थारिख नभेम्बर 2024आव जे उफ्रा बिसायख'थियाव नोंथांमोना बे नोंथांमोननि भट केन्द्रआव थांनानै नोंथांनि बेसेन गोनां भटखौहाय नोंथांमोना हैदो जाहाथे भटखौहाय बे बिरोधि बा नंखाय जे गुबुन दोलोफ्रा जे बुरखायदों बिसोरनो होनानै नोंथांनि भटखौ नस्थ' खालामा लाबा नैबे ट्रेक्टर सावगारियाव निर्मल कुमार ब्रह्म भटखौ नोंथांनि मुल्यबान भटखौ भट होनानै गोबां भटआव देरहासार खालामनानै जय जगथ' खालामदो। आङो दानो बेखौनो खावलायहरबाय बिटिआरनि कन्ट्राक्टर ग्रुपनि आफादगिरि जानानै आरो मानगोनां जोंनि दानो बेवहाय जथुमावहाय मानगोनां सोद्रोमा बयखौबो आंनि खुलुमनाय सिबिनाय आरो मिडिया सेलखौ दानो आंनि बरायनाय खुलुमनाय सिबिनाय आरो बे सिडलीनि आइ आफा बिदा फंबायफोरखौ आंनि आखाइ खबजबनाय खुलुमहरनायखौ आरो गासैबो लिडार बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ आं जासिनानै आंनि दिनैनि बे सिडली 31 नम्बर समष्टिनि बियाबनि जे उफ्रा बिसायख'थिनि भट आङो खावलायनानै बिनानै आंनि फंनैसो बुंनायखौ दिनै बिटिआरनि कन्ट्राक्टर जानानै आं बेखिनियावनो आङो बुंनायखौ दोनथ'बाय। बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनाय बावनायखौ दोननानै आंनि बुंनायखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों खुलुमबाय। दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों आं कन्ट्राक्टर ग्रुपनि जानानै नैबे 31 नं सिडली समष्टिनि रायजो राजा बयखौबो आङो नैबे जानो गोनां 13 नभेम्बर बे बाइ इलेक्सन बे बाइ इलेक्सनाव जोंनि दानि नैबे एनडिएनि सायख'जानाय निर्मल कुमार ब्रह्म बिथांनो
ट्रेक्टर छबियाव भट होनो थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरबाय। आं गिबियावनो जोंनि नैबे बिटिआरनि चिफ CEM प्रमद सारखौ आं कन्ट्रेक्टर ग्रुपनि जानानै सारखौ आङो साबायखर बावहरग्रोबाय आरो लोगोसे जोंनि नैबे 31 नं समष्टिनि एनडिएजों सायख'जानाय निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौबो आङो बिथांखौबो साबायखर बावबाय। दिनै नैबे 31 नं सिडली समष्टिनि सकल जाति जनगोष्ठी आरो रायजो राजा बयखौबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय नैबे फैगौ उफ्रा बिसायख'थियाव 13 नभेम्बर खालि जानो गोनां बे बिसायख'थियाव ट्रेक्टर छबियाव निर्मल कुमार ब्रह्मनो भट होनो थाखाय आं कन्ट्रेक्टर ग्रुपनि जानानै खनले खनले खावलायहरनो थाबाय जाहाथे नैबे 31 नं समष्टिनि सिडली समष्टिनि रायजो राजाफ्रा गाव गावनि मैल्यबान भटखौ नैबे दानि मित्रजोट UPPL BJP AGP मोनथाम ज' जानानै बे इलेक्सन गेलेनायाव दा बिथांमोनखौ जाहाथे निर्मल कुमार ब्रह्मनो भटखौ होनानै गोबां बहराव देरहासार खालामहरो आङो बेखौनो बे सिडली समष्टिनि रायजो राजा बयखौबो खनले खनले आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।